이기래도 하야 그리고 해 보고만 버리 그리바이 슬슬나이 헤헤 뭐가 그러는 거 ini ye wah zomar beli nah itu mali wah habai लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्ड्सना ब्लगाव बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं मा खालामो नै दा आङो अदालबारियाव थांना फैग्रोनि ओमफ्राय नोंथांमोननो खिथिलांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो दे जोबजासिम नायबानो जाबाय फैयाखैयानो मानसिफोरा फैब्रा मोनफैबाय न'आव मोसालायबाय नै एख' खामानि गैया मोसानायल'थार ओइ न'आव फैदो जा आलासि फैदो हाथितारिनि नायनाय जों गामियाव माबाबो फाननो फैयो आरोना साना भाजा फाननो फैयो ओमफ्राय बेखौ नांलायनो थांनोसै जोब्बायानो खोमा ना जोबखायो दे पिन लाबाय आरो जा बेखौ मोनसे ओमफ्राय नै इसोर मोननैखौनो लाबाय बाबु मोन आलु जानायाना बेखौनो कालपारखौ लाबाय बेखौनो लाबाय आबा लाबाय सना लाबायलै नै नोंनो लाबोदो अ लाबाय जागोन ना नोङो जागोन ना जाया मानो जागोन खानिबो जादे बाबुजों नोंसो मानो जाया मासे लाबावनांगौ ना दे मासेखौनो रानना जानांगौ नों फिथाइखौ लानानै फैबाय जोङो दा जासिगोन आरोना बाबु जागोन ना अबे नोंनिया मिथाइ अबे नोंनिया सामफुनि मा जागोन ओरैनो खोलैजोब्बाय इयो खोलैजोब्बाय आब'आ खोलैजोब्बाय नै आब'मोना खाथाबो राननानै जा बाबु जानाय हाय नर हाय लोगोफोर दा जोङो जालायनोसै ना जानोसै ना बाबुआलाय बहा थांदो बाबु बहा थांदो बाबु बहा थांदो हानो जे र' इखौ जानाङालै